जोंनि दिनैनि बिटिसिआ 5,000 सुबुंनिख्रुइबो बांसिन सुबुंनि जिउ होनायजों लोगोसे 5,000 सुबुंनिख्रुइबो बांसिन सुबुंनि थैनि दैबानाजों दाजानाय दिनैनि जोंनि बिटिसिआ मोनसे समनि खोथाखौ जोङो गोसोखाङोब्ला नायोब्ला बिजिरोब्ला जोङो मिथिना मोनो जे बर' रायजोनि बिग्रायनायनि थाखाय बर' समाजखौ जौगाहोनो थाखाय बर' रायजोआव माबा मोनसे मोननो थाखाय गोबां सुबुङानो जिउ बावलांदों नाथाय जों बेखौ बावनानै थांनाङा लोगोसे बेजों जे एसटि होनायनि थासारिया दिनै गोजौनिफ्राय गोजौ थाखोसिम थांगासिनो दङ बेनिखायनो एसटि होनायनि सायाव बिथां बिश्वजित साराबो फंनैसो खोथा बुंदों आरो बे भिडिअआ मालानिथाय बिथाङा मा खोथा बुंदों बेखौ खोनासंग्रोना लाग्रोनि आरो बेनि उनाव फंनैसो बाथ्रा बुंनो दोङो बै फंनैसो बाथ्राखौबो नोंथांमोननो फोरमायगोन आरो बे गोदान एसटिफोरखौ खालामनो थांनायाव आगोलनि जि एसटिफोरनि मोनथाय बे एसटि मोनथायखौ बिसोरनो होनाय जानाय नङा आरो आगोलनि एसटिफोरनि मोनथाया जेरै दं एरैनो बेखौ रैखाथि होनायनि सरकारा माने राहा लामा खालामगोन आरो आसामाव बे एसटिआ माने जोंहा मोनसे दंखायो एसटि हिल्स जोंहा मोनसे दंखायो एसटि प्लेन्स ओंखायनो बिसोरखौ एसटि आदार्स माने एसटि गुबुन होननानै बिसोरखौ सिनायथि दोनगोन आरो बे एसटि गुबुननि जिफोर रिजार्भेशन खथा जागोन बा बायदिसिना जिखिनि बिसिनि अधिकार थागोन सुजुग सुबिदा बियो एसटि हिल्स आरो एसटि प्लेन्स जों एखे जानाय नङा बिसिना आलदायै जागोन आरो बिसिनि बेफोर खथाखौ दानि जितु ओबीसी हिसाबै रिजार्भेशन दं बिनिफ्राय लाबोनाय जागोन आरो माखौबा बबेबा बिथिङाव गोनां जायोबा जेनेरेलनिफ्रायनो बिसोरनो बे खथाखौ होनाय जागोन होननानै जोंनो दिनै माने फोरमायथि होदों आरो बिनि थाखायनो माने मा होनो ग्रुप अफ मिनिस्टार्स कमिटि दादों कमिटियाव जोंनि चन्दन ब्रह्म बिथाङानो दं बेयाव बिथाङा बुंदों जे थाखानाय एसटि पि आरो एइच बिथांमोनखौ मोनद' हारिखौ जेब्ला एसटि होगोन अब्ला थाखानाय एसटिनि जेबो खहा जाया नांगौ जायोब्ला मोनद' हारिनो एसटि होनायाव ओबीसीनिफ्राय लाबगोन जेनेरेलनिफ्राय लाबगोन बे खोथाया बोरै जानो हागौ मानोना जों मिथिनाय बायदिब्ला जोंनि आसामाव जेनेरेल सीटा 50%नि सायाव थानांगौ आरो कटानि पार्सेन्टेजआ दिनै आसामाव जानानै दङ 49.5% अब्ला 50%नि सायाव जोङो कटाखौ डिभाइडेसन खालामनो हाया अब्ला बै जेनेरेलखौ गारनानै बा जेनेरेलखौ दानख'नानै बिथांमोना लाबनायनि खोथाखौ बोरै साननो हागौ बा बिथांमोना थारैनो लाबनो हागोन ना जेनेरेलनिफ्राय ना जेनेरेल सुबुङा बिथांमोनखौ लाबनायाव हेफाजाब होगोन नामा ना जेनेरेल सुबुङा बिथांमोनखौ लाबनो होगोन अब्ला ओबीसीआबोथ' बिथांमोनखौ लाबनो होनाय नङा अब्ला बिथांमोना माबायदि मडिफिकेसन खालामगोन माबायदि रड बा माबायदि लामाजों बिथांमोना थांगोन बे मोनसे साननो गोनां जोंनि समाजनि गेजेराव जा एसटि होनायाव थाखानाय एसटिनो बा मोनद' हारिखौ एसटि होनाय लोगो लोगो थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जाया होननानै बिथांमोना बुंदों बेखौ बिथांमोनाबो मिथिना लानाय दिनैनि जायफोर राजनितिक पलिटिकेल लिडारफोर दङ बिटिसिआव बा बड'लेण्ड रायजोआव बिथांमोना मिथिनाया गोनांथि जे बिटिसिखौ बा बिटिआरखौ बा बिटिएडिखौ जोंनि बर' समाजनि 5,000निख्रुइबो बांसिन सुबुङा मुंख्लं जालांदों बा जिउ गारनानै जोंनि दिनैनि बिटिसिखौ सुजुदों बा बनायदों बा एकर्ड खालामदों स' बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाखिनाया गोनांथि आरो बिथांमोना बेनिखायनो जोंनि बिटिसिनि थाखानाय बर' सुबुंफोर बा एसटि सुबुंफोरा खहा जानायखौ बिथांमोना जेन साना आरो बिथांमोना बेखौ जे मोजाङै बिजिरो नङाब्ला जोंहा खैफोदनि सायाव खैफोद फैगोन मानोना दिनै बिथांमोना जों मिथिनायाव बिथांमोना जुदि आसि मोनसेखौ सोनो हायोब्ला नैथि आसिखौ बिथांमोना सोनो नागिरगोन अभियसलि सोनो नागिरगोन अब्ला मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना डिमान्डिं खालामगोन बिथांमोना प्रटेस्ट खालामगोन एसटि मोनखांनायनि उनावबो बिथांमोना एसटि मोनबाय जों ओरै मोनासै होननानै बिथांमोना प्रटेस्ट खालामगोन आरो माबा मोनसे थासारियाव बिथांमोना सानसे नङा सानसे जोंदो सेम स्टेटासनि एसटिखौ बिथांमोना मोननो हानायनि मोनसे लामा थाहैगोन बेनिखायनो अब्ला जुदि एसटिखौ बिथांमोना जोंदो मोनसे समाव मोनमारोब्ला जोंनि थाखानाय एसटि रिजार्भफोरा मा जागोन जोंनि
बर' लाइमोन बर' फरायसाफोरा मा जागोन आगोलनो बुंखादों आगोलनि भिडिअ मोनसेयाव बुंखादों जे आसामाव जोंनि एसटिपिआ 10% आरो एसटि हिला 5% आरो सेन्ट्रेलाव जेब्ला एग्जाम होनो थांगोन अब्ला सेन्ट्रेलाव 7.5%। कारण सेन्ट्रेला बेखौ मिथिया एसटिपि ना एसटिएच सेन्ट्रेला बेखौ मिथिया। अब्ला मिथियाबा सेन्ट्रेला जायखिजाया थासारियावनो एसटि होननानै बुजिब्ला मोनसेल'सो बिथांमोना साननानै लागोन बा बे मोनसे गोबां टान पइन्ट बा साननो लागा खोथा। बेनिखायनो बेखौबो जोङो सानना नायनाया मोजां। स' जियानो जाया मानो बिटिसिखौ सोरजिनायाथ' गोबां आइ आफा रायजो राजानि बिदा फंबायनि जिउ गोमादों। स' बेखौ जोङो रिसपेक्ट खालामनाया बा बेखौ साननाया आरो फैनांगौ समफोराव जोंनि बिदा फंबाय आइ आफा लोगोसे बांसिन गोनांथिया फरायसा गथ' जोंनि इउपिएससि होनाय गथ'फोर जोंनि बर' गथ'फोर बै साबैसो दङ आरो दिनैनि समाव जुदि एसटिआ सानसे समाव जुदि जामारोब्ला बिथांमोना मोनमारोब्ला दिनै एसटि बुंदों बिथांमोना एसटिखौ जोंनो जेबो नाङा जोङो आसामखौ रैखा खालामगोन। बिथांमोना एसटि लानानै आसामखौ रैखा खालामनो नागिरदों ना एसटि लानानै थाखानाय एसटिखौ बिथांमोना गाज्रि खालामनायदों बा बेरफुस्राय होनायदों खहा खालामनायदों। स' बे मोनसे साननो गोनां खोथा। स' जियानो जाया मानो जाय खोथाया जाया मानो मोजां जानांगौ जोंनि खहा जानाङा बेखौनो बुंदों। दा डेम'क्रेटिक सिस्टेमाव बा भारतनि नोगोरारि हिसाबै बयाबो प्रटेस्ट खालामनाय बयाबो बिनायनि मोन्थाय दङ। नाथाय बे मोन्थायखौ लानानै बिथांमोनाबो जे जोंनि थाखानाय एसटिनि बा थाखानाय हारिनि खहा जाया बिथांमोनाबो बेखौ साननांगौनि खोथा आरो जोंबो बेखौ साननांगौनि खोथा। जाया मानो जोबथारनाय बेखौनो बुंनो सानो जे बिटिसिआव सोरजिनायाव जोंनि गोबां राजनितिक दैदेनगिरिफोरनिबो दिनै जायफोर दैदेनगिरिया शिफ्ट जादों बैबो शिफ्ट जादों बा राजनितिनि दैदेनगिरिफोरा मासियाव जिरायदों बिथांमोननिबो गोहोम दङ बिटिसिखौ सुजुनायाव। स' जियानो जाया मानो बिथांमोनाबो मोनसे लामानिनो मोनसे जायगानिनो बर' सुबुं आरो बिथांमोनाबो मोजां थानायखौ रायजोखौ सुजुनायखौ समाजखौ आवगायलांनो हेफाजाब होनायखौ जोंबो लुबैयो। स' जिया जामानि एसटि मोननायाव एसटि मोनैयाव बिथांमोना 6 मोनद' हारिया बै खोथाखौ बुंबाय थादों। स' बेयाव मोनसे कन्टेक्ट दङ गोबां मोनसे कन्टेक्ट दङ बे बिथांमोना मोननायनि उनाव बेफोरबायदि खालामनो बानाय आरो आगोलनिफ्राय खालामबोदोंमोन ना जोंखौ बायदिसिना थासारियाव जानाय लोंनायनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय बिथांमोना बेफोरबायदि थासारिखौ लाबोदों। बेनिखायनो गिखांनाय फैयो बिथांमोननि सायावबो। स' जियानो जाया मानो भिडिअखौ बेसेबाङानो बानायबाय जे भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो भिडिअखौ माबायदि मोनखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोननि मोनसे कमेन्टआनो आंनो मोनसे थासारिखौ फोरमायथिनानै आंनि गोसोआव गुदुं खालामो। स' जियानो जाबाय गोजोनथों जय बर'।